Mahindau mainan dateng. Logoफोर न' गोदाना नैबेनो जागायजेनबाय जोंहा न'नि न'आव थानो ओमफ्राय सिमेन्टखौ इयाव दोनदों ओमफ्राय माल माथाखौ इयाव सेट खालामबाय ओमफ्राय नै अदाबखौ आङो मा डिजाइननि बानायखो नायलाय नोंथांमोना ओमफ्राय इयाव आइया बावनोसै अदाब फार्स्ट ओंखाम संजेननायनि अदाबनि डिजाइनखौ नाय माबायदि जादों नोंथांमोना नायहरलाय मा अदाब बानायनो रोंखागौ आं इयाव अरा खोमायाव नांला आरोना हांगार जाला जाहैबाय अदाब गोदान ओमफ्राय नै जेबो माइरं ओमफ्राय नैजा दै टेबोलफोरखौ इयाव दोनजोब्बाय सेरनो ओमफ्राय दसे एखिनिखौ लिरबाय आरोना एखिथिंजाय लिरनो मोनाखिसै सिमेन्ट थाबाय नालाय दै नांजानो गिनानै लिरासै आरो ओमफ्राय बेनो आरो जोंनि गोजोन मोनसे देराया दिनैनिफ्राय अपेनिं गोदान न'आव ओंखाम जासिगोन संसिगोन ओमफ्राय थानाया बिसना बायनो हाथ'वाखै ओमफ्राय बिसना बायनो हाबाथाय थासिगोन ओमफ्राय बिसनाखौ दोनसिगोन आरोना लोगोफोर सिमेन्टखौथ' समबारनिफ्राय जागायगोन नालाय बे मेन न'खौ ओमफ्राय इयावहाय जोङो बिसनाखौ इयाव बहायसिगोन बिसना गोदान लाबोबा निसय नोंथांमोननो देखायगोन आरोना ओमफ्राय ओरैहाय बाबु उन्दैनि थागोन इयावहाय माबा बाबु गेदेरनि फैसिगोन नालाय बेबो ओमफ्राय इयावहाय जोंजों थासिगोन बिदि जागोन आरोना लोगोफोर माबायदि नुखो गोदान न'खौ खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय इन्जुरखौबो एसे लिरगोन ससे ओमफ्राय बेवहाय माने मा होनो इखो गोबोरखि मोनासैना जोङो फुङाव फैयासै आं सानदोंमोन गोबोरखि गैयालासिनो लिरगोन खिन्थु गोबोरखिया मास्ट बि माने गोबोरखिया माने गोरा लाखिनो आरोना स' बिनि थाखाय जोङो गोबोरखि लगायनानै इन्जुरखौ लिरनांगौ होमबाना मोजां जायोनो आरोना बे लेखायै आंबो माने आनैमोन होननाय लेखायै आंबो बेबायदिनो गोबोरखिखौ जमा खालामनानै बेखौ लिरसिगोन ओमफ्राय सावरि लासिगोन लिरनायाव ओमफ्राय सावरि माने न'नि गोजानो ओरै आनैमोनखौबो लेंहरसिगोन ओमफ्राय नानिखौबो लेंहरसिगोन नानिथ' अलरेडि सासे दंखायो स' बेफोरबायदि गासैखौबो लेंहरनानै सावरि ज' लिरनानै बे न'आव थानो फुरा रेडि जासिगोन होनबाना इयाव थानोसै जोङो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ बनायनो मोजां मोनो होमबा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो आंनि मोन्दांथि शेयार खालामनायफोरखौबो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय नोंथांनि मोन्दांथियाबो मास्ट बि जोङो बयबो नायनांगौ बेनिखायनो ओमफ्राय आरो लोगोसे मा होनबावनो आङो स' बेफोर गासैबो नोंथांमोननि थाखायनो जादों होननानै सानो स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच नैबे गोजोन देराखौहाय जगार खालामना लानो हानायनि थाखाय नोंथांमोननि सापर्ट आरो आंनि नाजानाय आरो जोंहा फंबायनि थाइसे थाइनै हरनाय हेल्प बे गासैजों लगायनानै नैबे दा न'खौ फसंनो हाबाय होमबाना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों जेरैबायदि गाबज्रिदों आफा सिजौ सिरिया सिरिबाखै नों दिनै सोरबो सोलोर गोरबोखौनो गोबानानै आंनि फिसा गथ' गथाय मोनसे अदाब दादों आफा दिनै लोक्षिनि दिन दे आफा नोङो जानो लोंनो आं हायाखै आफा बुहुद मुख होनो हायासै गोदै गोबा आइ बिमा सनानोबो होनो हायासै दहाय बिनि थाखाय आं निमाहा बिनो सिगाङाव दहाय बे मोनसे न'खराव अदाब दावदाब दानो आफा ओनसोला बागसै आइनि फिसाफोरखौ बेयावनो गोथार खालामनानै न'खर बिखरखौ जालांनो थाखाय संसार बायदि लुहुरि होनो थाखाय गोहोगोरा खालामनानै रां रुफा आखाइ थारखायाव आगसिथिं हगारबाबो आगदाथिं बोजबनानै लानो हानायनि गोहोखौनो होथों दहाय आइ बिमा माइनाव माइनाव थाथों रां रुफा खामायनो थाखाय गोहोखौनो दहाय दिनै बिमा माइनावनि गोहोनि दहाय आंनि फिसौखौ गोग्गो गासिबो राखा रोंखा खालामनो थाखाय साख्रि बाख्रि गोहो हो आइ बिमा उदैयाव ओंखाम जानायखौ
Wnkham tak Ayni Wnkham ku Mwdwisw Udah sana ilang niniga nagkunwakan ya bumihay doang bumisyayas mungkin sana nila sa perkuang datang ay may babay daw